रनजित नोंथाङा जे थालिर होबाय दं बैसागोनि फैगौ बैसागोनि थाखाय बे थालिर मोनायाव नोंथाङा रिजाल्ट होनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना? बिराद माने रंजागोन आरो ना? बिराद रंजागोन। थांनाय बोसोरावथ' रंजानो मोनाखै खिजानि कभिड-19 नि थाखाय। एबार बिराद रंजागोन आं। एबार बिराद रंजागोन आरो ना? होमबा रंजानायखौ जोङो नायलांबाय थानोसै नामा दसे ओरैनो रिहार्सेलखौ? मोसा अबे हटाया लाजिया अबे हटाया लाजिया वो सोना लाजिया वाह सोना रब लाजिया वाह अबे जोंनि हटाया लाजिया वो सोना रब लाजिया वाह सोना रब लाजिया वाह गाव जाना बिलांगोन अखर साया वादा नों जेब्ला गाव जाना बिलाङोब्ला हादर नाना खुबैख्लायनो मोसानायानो जाहैया गाव जाना बिलांगोन अखर साया वादा नों जेब्ला गाव जाना बिलाङोब्ला हादर हटाया लाजिया वो सोना लाजिया वाह सोना रब लाजिया वाह जोंनि हटाया लाजिया वो सोना रब लाजिया वाह सोना रब लाजिया वाह गाव जाना बिलांगोन अखर साया वादा नों जेब्ला गाव जाना बिलाङोब्ला हादर नाना खुबैख्लायनो हटाया लाजिया वो सोना लाजिया वाह सोना रब लाजिया वाह जोंनि हटाया लाजिया वो सोना रब लाजिया वाह सोना रब लाजिया वाह गाव जाना बिलांगोन अखर साया वादा नों जेब्ला गाव जाना बिलाङोब्ला हादर नाना खुबैख्लायनो मोसानायानो जाहैया गाव जाना बिलांगोन
न'खर साया वादा नों जेब्ला दाउ जाना बिलाङोब्ला हाथर Adaya lagia, adaya lagia, lagia lagia, wosona, lagia wangona, lagia wang. Adaya pejengi, adaya lagia, lagia lagia, wosona, lagia wangona, lagia wang. Daun sana bilang dengan okor saya wadah nung jika daun sana bilang lah hator nana kubui baik Daun sana bilang gemun orang sayang. Adalah siapa pindah? Ada ya laji ya, baji ya laji ya, laji thara. Laji thara. Baji ya laji thara. Jadi kun betul. Laji thara. Jemruji nोंथाङा जे थालिर होबाय दं बैसागोनि फैगौ बैसागोनि थाखाय बे थालिर मोनायाव नोंथाङा रिसाल होनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों ना? बिराद माने रंजागोन आरो ना? बिराद रंजागोन। थांनाय बोसोरावथ' रंजानो मोनाखै खिजानि कभिड-19 नि थाखाय। एबार बिराद रंजागोन आं। एबार बिराद रंजागोन आरो ना? होमबा रंजानायखौ जोङो नायलांबाय थानोसै नामा दसे ओरैनो रिहार्सेलखौ? दे। आदसा